हेपि रंजालि बैसागु नोंनिसिमबो। ओमफ्राय मोखाङावलाय मा फोनबाय थायोब्रा नोंलाय? दाउखाखौ गुफुर जाया होननानै बुंदोंना मानसिफ्रा, दिनै आं गुफुर जाबाय नुबायना? आरो आंनि फन्स क्रिमालाय बोरो? नोंनि फन्स क्रिमखौलाय आंलाय मा मिथिगौब्रा? मा मिथिया? माथो नोंसो लादोंबालाय? आरो आंनि सानस्क्रिमाबो गोमानानै दं। आइला जामायला मा सानस्क्रिमलै? हे? खोन्था होनदों आदा, आंनि सानस्क्रिमा बहा दङ? आं मिथियालै मा बुस्थु बेलाय? सान्दुङाव ओंखारनायनि सिगां फोननानै थांनांगौ बेखौ, सान्दुङा खामि बायदि, गोसोम जायि बायदि। आइला जामायला गावखौनो हिनजावसो मोननानै लाखोना माखोब्रा? हिनजावसाफोरानो बिदि देलायबावा खोमा, मासे देलायलै नोंलाय? मा मोनगोन देलायनानै? एखेबारे नोङो मानो लंपेन्ट गस्ला गानो? मानो गाननांगौ जाखो? देहाखौ खोबनो थाखाय? थिग बिदिनो आंनि मोदोमखौबो साफा जानो थाखाय आंनो क्रिम नांगौ, देलायग्रा नांगौ, पन्स पाउडार नांगौ, सुनु पाउडार नांगौ आंनो। नों बहा दोननाय खोन्था माबार? आं मिथियालै नोंनि सानस्क्रिमखौ आंलाय मा खालामनो लानांगौ जाखोब्रा? आरो बैसागु मोसानो थांनाया मा मोखाङाव बिदि फोननानै थांगोन नामा नों? नों बेफोरखौ जेबो मिथिया, खालि आंनि सानस्क्रिमाल' मोजाङै दिहुनना होनोबा हो, नङाबा दिगदार जागोन। बिदाखौनो नों बिदि धमकिनो लाजिया नामा? आंसो नोंनि बिदा ना नोंसो आंनि बिदालाय? मा जालायदों नोंसोरलाय? एमाव राजा, दाउखा राजा, मानो नांलायदों? बे स्वाद गथ'आनो आंखौ जात होनफैबाय थायो बियो। जेब्लानिफ्राय ना क्रिम फोननो रोंदों अब्लानिफ्राय बिराद दुगा जादों बियो। आं क्रिमखौनो फोनाखै, बिनि क्रिमखौनो लाय आंखौल' फोनदों होननानै दाय नांबाय थायोब्रा। सानसेखालिल' आङो ओरैनो फोनदोंमोनलै, पन्स क्रिम ना मा होनो बेखौनो आंखौ फोनदों होननानै सानबाय थायोब्रा। नङा माथो आदाया थगायदों। दाखालिबो मोखाङाव फोनग्रा थावखौनो बियो खर'आव फोननानै थांजोबदों। बेनिखायनो आंहा बिनि फारसे फोथायनाय गैया। आरो आं गुफुर जादों नालाय आंखौ बिराद मेगन सायो बिसोर। नोंखौलाय मानो मेगन सानांगौ? मानो इसिबां दावराव दावसि? आफा, बे दाउखा राजाया जेब्लाबो गावनि क्रिमखौ फोनदों होननानै दाय हमबाय थायो आंखौ। मा होमबा नों फोनाखै नामा? आं जेबो फोनालै, आं नारेंखल थावबो फोनबावासो, जानाय थावखौसो फोनो आं मालाबा। बेनि थाखायनो आं नारेंखल थावबो फोननो गिग्रा जाबाय। नारेंखल थाव फोनबाबो गावनि थावखौसो फोनदों होननानै सानगोन। आं नारेंखल थाव फोना, आंहा आमिया होनाय ब्रेन्डेड थाव दंखायो। जाबाय दे जाबाय। इलेक्सनाव देरहाबा नोंसोरो बिराद मोजां थाव लानानै फैगोन आं। ओमफ्राय बैसागु मोसानो थांनाया मा जाखो नोंहालाय? माथो मोखाङाव माबा माबि फोनना लागासिनो? बेनोथ' मोखाङाव मास्क फोनखांनायनि उनाव आंहा सानस्क्रिन फोननांगौ। सानस्क्रिन गैयाबा माबोरै बैसागु मोसानांगौ जाखो? दा मोखाङा खामजोबगोन ना आंना, गोसोम जाफिनगोन ना? बेनिखायनो आंनो सानस्क्रिन नांगौ, नङाबा दिगदार दं। आफा, बे दाउखा राजाया आंखौल' सिखाव हमबाय थायोलै, आं बिराद दुखु मोनो दे खिन्थु। माथो होनबावनो, नों बिनि उन्दै नालाय एसे सहायदोब्रा। आं देरसिनबानो सहायनांगौ नामाब्रा? आं सहायनायालै आफा। आरो आं क्रिम फोनागारानो आंखौ फोनदों होननानै दाय हमबाय थानाङा। नुबायना बेवाइफोर थबसि, माबायदि खर' मेलेम जायो आंनि गथ'फ्रा आंखौ। जार फिसा मोनबाय आं सानैबो, बेबो जेना। जेबो नङा दे, देरफुनाय गथ'फोर, दसेनो नांलायगोन, दसेनो मोजां जागोन। बेबो नंगौ। ओमफ्राय बैसागुनि दख'नाखौलाय मानो गानाखैब्रा नोंलाय? आं नोंनो मैया होफैदोंमोन ना, नोंनाव हांग्रिमोनदिनोबो लाबोफादोंमोन ना। नोंनो जासियासै नामा होमबा? हांग्रिमोनदिया मैया हरावनो होदों आंनो दख'नाखौ। होमबालाय मानोथो गानाखैब्रा? गाननानै सानैबो मोसानोसै। आं मोसानो रोङाहाय मा। मानो रोङा जानांगौ जाखोब्रा? बैसागुखौ रोङाबाबो रोंनांगौलै, मोदोम आथिं सोमावबानो जागोन दे। बैसागु बायदि रोंथाराबाबो मोदोमखौ सोमावबानो बैसागु मोसानाय जायो। जायखिजाया बैसागु बोथोर नालाय, बर'नि रंजानाय सान नालाय, आथिं आसि बिमाखौ आन्था सोमावबाबो बैसागु रंजानाय जायो, मिथिबाय? होमबाबो माबोरैथो मोसानांगौ जाखो? मोसायाहाय आं। आं फोरोंगोन ना। माखौ फोरोंनो? जामायला माइसि मोजां नुखोब्रा नोंखौलाय। नायलाय नोंनाव हांग्रिमोनदिखौ माइसि साइस नुदों? हांग्रि सना, नोंनि थाखाय जाबाय आं दिबाना। बिराद मोजां नुदोंलै नोंखौ। बैसागुनि रायजोफोरजों मोसाहैनो नागिरदों आं। गामिनि रायजोफोरजोंबो ओंखारफानांगौ ना। नोंहाथ' देग्लाय ओंखारनो हायाबालाय ओंखारहैनोसै होननानै ओंखारखाबाय आंहा। बैसागु मोसानोलाय आंबो सानदोंमोनब्रा, न'आवनो गाजा गोमजा दा मोसाफैनोसै आं। खामानि एसे दङलै, गुवाहाटियाव थांनांगौ। माने मिथिं दङ, मिथिं। बैसागु बोथोरावबो मिथिं जायो नामासै? अफिसियेलि मिथिं नङालै, मानसि बुथुमखुमानांगौ सिं। बेफोर खोथाखौ खोन्थाजायाना, इलेक्सननि बाथ्राना। बेनिखायनो नों रंजानायनो आं रंजानायलै हांग्रि सना। आरो नोंबो नोंनाव बायदि मोजां देलाय, होमबाना नोंनावनिख्रुइबो साबसिन नुगोन नोंखौ। जागोन दे। मा एसे साइस नुखोब्रा नोंखौलाय? दासो सिख्ला जोलैलि जानाय नुथारदोंलै फाग्लि नोंखौ। आंलाय बेसेबां बैसो जादोंखाय? आंखौ उन्दैयावनो हाबा खालामना लाबोनानै नों जेब्ला आंखौ हाबा खालामो, आंलाय माथो 16 ना 17ल'सोमोन दा। बेफोरखौनो रायखांबाय थायो नामा? आंलाय माथो 30 बोसोरानो मोजाङै जाजोबाखै। देलै दे, नोंखौ उन्दैयावनो हाबा खालामना लाबोफ्लांबाय आङो, गोलथियावनो मिस्टेक। आं मोसानो थांनोसै। आच्छा बार, थाइमानि लारु। बेवाइफोर। औ, मामोन? नोंबो आं होफैनाय दख'नाखौ गानदोब्रा, नायनो लुगैदों। आदा? मा जाखो? आंनो सेन बायनो फैसा नांगौमोन आदा। मा सेन बेलाय? मोदोमाव फोनग्रा पारफिउमा, बडि स्प्रेया, बेखौ फोननो नांगौमोन आंनो। आंनाव जिखिनि सेन दङमोन, दाउखा राजाया फोननानै थांजोब्बाय। दाना देलायग्रायानो थोला जाथारबाय माथोब्रा नोंसोरनोलाय। सोरबा बुंगोन सेम्पु जोब्बाय, सोरबा बुंगोन साबोन जोब्बाय, सोरबा बुंगोन कलगेट जोब्बाय, सोरबाया बुंगोन माबा क्रिमानो जोब्बाय, सानस्क्रिमानो जोब्बाय। मा एसे देलायग्रा जाथारगोन नोंसोरलाय? आं बांद्राय देलायानो। जोंना दाउखा राजायासो देलायसो
आरो दाना आंनि थावखौबो फोनो आंनि पारफिउमखौबो फोनो आरो आंनि सेम्पुखौबो फोनजोबो आफा दावखा राजाया आंनि लिप ग्लसखौ फोनजोब्बाय आंनोबो लिप ग्लस बायनो फैसा नांगौ आरो मा लिप ग्लस जालायखो बेलाय गुस्थियाव फोनग्रा लिप ग्लस नोंसोर दोनखुमाग्रा जादों मिथिबायना जेराव दावखा राजाया नुवाना बे जायगायाव दोनखुमा नोंसोरो मिथिबाय दोनखुमाबाबो नागिर फोनजोबो आंनिखौबो बिदिनो खालामबाय थायो आच्छा बार' थाइबानि लारु बेसे फैसा नांगौ नोंसोरनोलाय आंनो 500 थाखा नांगौ आंनो 5000 मा होनखो 5000 औ बे पारफिउमनि दामानो 5000 मोन आदा दावखा राजाया फोनै पारफिउमखौनो फोजोबबाय आंनि इसिबां दामि पारफिउम फोनोब्रा बे 10 थाखानि मोनसे पारफिउम दङमोन ना गोदोनि फार्स्ट लाब ना मानो बेफोरखौ फोननांगौब्रा 1 किल'मिटार गोजाननिफ्रायनो मोदोम बोखायो आरो मानसिया खाथिजों एरायलांबाथाय बेसेबांबा गोजानालागै बिनि मोदोमनाया थालाङो बेफोरबायदि सेनखौसो फोननांगौ गोदो जों उन्दैबा जोंनि ग्रुपनि सिख्लाफ्रा बेसेबां फोनोमोन बेफोरबायदिखौ मिथिबाय आं फोना माथो बे 10 थाखानि पारफिउमखौ एसे मोजां मोदोमो नोंसोरलाय मा मिथिगौ ना लोगोफोर 10 थाखानि बे फार्स्ट लाब पारफिउमखौ जाय फोननो मोन्दों बे सेनखौ बिसोर मिथिगोन ना बेसेबां मोजां मोदोमो आच्छा जियानो जादोला दिनै मुदा बिराद मोजां आङो फैसा होगोन दे आं नोंसोरनो आं दुगैग्रोनि थेंक इउ आफा एन्टनिय नोंनो होनो हानाय आंहा जेबो बेसेन गोसा बेसाद गैया बेनिखायनो नैबे आर'नाइखौनो आजावदो जोंलारि आर'नाइया जोंनि बर' हारिमुनि मोनसे दौलत आरो बेनिख्रुइ बेसेन गोसा जेबो गिफ्टआनो गैया होननानै आं सानो होमबा बैसागुनि मुङाव आंनि अननायनि नेरसोनखौ नाजावदो मालायसो बयफ्रेन्डआ आर'नाइ होलायथारदों आंहालाय सोरनो होबावनो आंहालाय माला सिख्ला गिदिर जागोन माला गोसो थोनाय मोनगोन थेंक इउ सो माच जोंलारि आर'नाइनि थाखाय आरो बैसागुनि गाहाम हामलायनायखौ नोंनिसिमबो जासिनाय थाबाय जेबो नङा दे हायोबाथ' आं नोंखौ बैसागुनि जोंहानाव माइब्रानि जौ बिदै दङमोन बेखौ लोंनो थाखाय लिंहरगौमोन नाथाय न'खरनि थासारिखौथ' नों मिथिखायो जोंहानाव जौ लोंफैदों होननानै मिथियोब्ला नोंनि आइया आंखौसो रायगोन बोसोराव खेबसे जौ लोंनाया जेबो नङा दे ओरैनोथ' आं जौ लोङा अब्लाबो बोसोराव खेबसे जौ लोंनायाव आंहा जेबो थाङा नाथाय आं नोंखौ जोंहानाव दानो लाबोनो गोसो गैया नङाबा न'खरा दावराव जागोन नोंनि आइया मिथियोबा जोंहानि आफाखौसो रायहैगोन जेबो नङा दे नोंसानाव हाबथ'वा आरो आं नोंनो बैसागुनि जेबो लाबोनो हायासै नोंलाय माथो आंनो मालाबा गिफ्ट होफैखायो नाथाय आं दिनैसिमबो नोंनो बेसेन गोसा गिफ्टखौनो होनो हायाखै आं दख'ना लाबोनो सानदोंमोन नाथाय नोंबा माबायदि दख'नाखौ मोजां मोनगोन मा गाबखौ मोजां मोनो बेनिखायनो आं कनफिउज जानानै लाबोनो रोङासै हायोबा नोंनो मा टाइपनि दख'ना नांगौ आंनो वाट्सएपआव हरबानो जाबाय फट'फोरखौ आं अर्डार खालामगोन नों बावदों नामा जोंहानो दख'ना दखान दं सरि बावगारमादों आंबो बिदिब्लाथ' नोंनाव गासिबो दंजोबखायो अब्ला आं नोंनो मा गिफ्ट होनो जेबो नाङा नोंनि अननाया जेब्लाबो आंजों लोगोसे थाबानो जाबाय दे होमबा उनाव लोगो मोनलायगोन औ दे आयो बाया मालायसो बयफ्रेन्ड माहाजोन मोनदों ओइ गथ' बेफोरखौ मा होनलाबायदों नों लाजिलायदों आरो देनां ब्रेकआप जाबा आंनो खोन्थाबानो जाबाय दे नोंसिना ब्रेकआप जाबा नोंनि बयफ्रेन्डखौ आं लागोन माबायदि गथ' बियो आंनिफ्रायनो एसेबो लाजिया जानला मोनला राव बाहायथारो मा होनखो नेवलाया नोंसानाव दं र क्लिअपेट्रानाव खबर हरथ'नाङा आं थांगासिनो दङ नेवलाजों रायलायहैनो रावनोबो खबर दाहर हापां आं थांगासिनो जेरावबो थांनो साना दे बेखौ हमनानै लाखिथार फुस्लायनानैबाबो माबा मोनसे गोथाव जाहोनानैबाबो आं नै गारि सलायलांगासिनो मोनैनोसै आं नै साला बे नेवलाया आखि मोनजानायनि फैसा थफ्लाखौ आंनि न'आव दोनहैनांगौ सोरनि बुंनायाव बियो आंखौ फाव फान्दायनो नाजादों बिनो फिननायखौ लागोन खि लागोन आं बे नेवलानिफ्राय राजा नों फैबाय मोजाङानो जाबाय बोरो मानसिया एसे दामनो आं र' खोथाखौ खोनासंग्रो जों सानैना दाख्लै जिउमाया सोलायलायनाय जादोंमोन ना नोंनि बडियाव आंनि जिउमाया थादोंमोन ना आरो आंनि बडियाव नोंनि जिउमाया ओमफ्राय मा जाखो माने खोथाया ओरैबायदि जाहैदों आरोना जेब्ला आं नोंनि बडियाव थादोंमोन अब्ला नेवलाया लोगो मोनदोंमोन आंखौ हराव नोंसोरनि गेटआव फैनानै थाफैदोंमोन आरोना बेवहाय आं नेवलाखौ लोगो मोननानै नोंसा बिमाखौ गाबोन लानानै फैबानो जाबाय बिदि होननानै बुंदोंमोन आं मानि थाखाय आंखौ मानि थाखाय होननानै बुंनाङा नोंबोथ' आंनि बडियाव हाबना थानानै नार्जि बुदांखौ मा होननायमोन नोङो नार्जि बुदांखौ गराय लादो दरजा गालिखौ हाबा खालामदो होनना बुंनाया बावबाय बेनिखायनो दरजा गालिया बिखुमैजों सिथाब जाबाय थादों नोंनि थाखायनो होमबाबो आं नोंखौ जेबो दुसियाखै मिथिबाय बेनिखायनो जोंनाव दाया सानैनाबो बराबर दं आच्छा बिदिसो होमबा बेनिखायनोथ' बिमाखौ लानानै फैदोंमोननो बियो हांगारि बेटिखौ नायफैनो दा बेनिखायनो नोंखौ रागा जोंनानै नोंसानाव फैसाखौ दोनहैदों ना मा बेफोरबायदि बुंदों आरो ना मानो दोनहैनो मोननांगौ आं रायलायगोन बेजों र' नों जानला मोनला रागा जोंबा जायाथ' दा नेवलाया जोंहानि आलासि जानानै दङ नेवलानि दायथ'आ आंनि सायाव माने जोंहानि सायाव आंनि फिसाजोखौ दिनै दैमानिफ्राय नेवलायासो बासायदों मा जादोंमोन फावगालियालाय दैमाया फट' साफायनो थांनाया दैयाव गबोदोंमोन आरो जरना गोजौनिफ्रायनो गाहायाव गोलैलांदोंमोन बेनिफ्राय आखौ गाहायाव थांबाबाथ' मानसिफोरखौनो मोननाय नंलासोमोन डाइरेक्ट बुरलुंबुथुरावसो मोनहैसिगौमोन बिसोरो नेवलाया हाया खायदा बोराय नागिरनानै हाजो गोजौथिंजायनो दावखोबोफिनदों
ओमफ्राय बासायनानै लानानै फैबाय आरो आच्छा बिदिसो जाखुमादोंमोन होमबा ओइ जिउआनो खावसे थांदों आंहा गावनि मेगननि सिगाङावनो फिसाजो फिसालाफ्रा माबा मोनसे जायोबा बोरैबा मोनो बेखौ नोंबो मिथिखायो नङा होमबा मोनथियोथ' आरो बेनिखायनो आं सानदों फिसाजोखौ बासायबाय जेब्ला फिसाजोखौ रैखा खालामनाय मथे नेवलाखौ बांद्राय गिदिर साजा होला नामा आंनि फिसाजोआबो बेखौनो लुगैखायो नाथाय मानसियानोथ' फैसाखौ मानो खावदोंमोननो आं सोंनायाव बुंदों न'आव जेबो जानो गैयैखाय एसे माबा मोनगोन खोमा होनना खावनो थांनायावनो फैसा बेखौनो थिखोना लाना फैदों होननानै बुंदों आरो फैसाया एसेबां बुरजा दङ होननानै गाव सानाखैमोननो आरो बेनि थाखायनो जेलाव थांनांदों ना मानसिया बेफोर मा आरो बेनि थाखायनो दुमफावा बुजालाबायदों बेफोर मा मोनथिगौ आंसो नोंनिख्रुइ बांसिन रागा जोंदों नेवलाखौ मिथिबाय आंसो नेवलाखौ सिखाव होनानै हमनो हाखादों नाथाय फारसेथिं नेवलायासो आंनि फिसाजोखौ बासायदों बेखौबो नुनानैबो नुयै बायदि जानानै थानो हाया जुदि नोंनि फिसाजोआबो माबा मोनसे खैफोदाव गोलैयोमोनबा नेवलाया बासायोमोनबा नोंहाबोथ' एसेबाबो गोसोआ बोरैबा मोनगौमोन दा नोंनो बुंलाय जायबायदि मानसिया आंनि फिसाजोखौ थैनायनिफ्राय रैखा खालामदों अब्ला बेबायदि मानसिखौ आं माबोरै साजा होनो दे आंहा साजा होनो हानाय नङाहाय खमसे खम गिदिर साजाथ' होनो हानाय नङा आं बेनिखायनो नोंबो बुजिदोंहाय अमा राजा आंबो मालाबा नोंखौ बुजियो दे अमा राजा आच्छा बार' थाइबानि लारु बेफोरथ' जागोन माबा मोनसे साजाखौथ' होखानांगोन माबा मोनसे औ साजाखौथ' होखानांगोन नाथाय मा साजा होथावथाव बेखौसो सानगासिनो आङो दाथ' क्लिअपेट्राथ' गारखायालै बे गथ'खौ आइबायदि मानसिनिफ्राय दाय मावनानै लादोंलै बे गथ'आ दायाबो एसे एनैल' नङा आरो बे मिडियायाव हगारा जाबावगोन हगारबायानो खोमा मिडियायाव दा निउस नायबा नुसिगोन बायदिसो मोनबाय आं आंबो बेखौनो सानदों नारजि बुदाङा रायलायगासिनो दं नेवलाजों साजाखौनोथ' मा होनो सानबाय आङो ओमफ्राय मानसिजों रायलायहैनो एसे औ फै ओइ मूर्ख गथ' मानो सिखाव खावनाय नों सिखाव खावनायनिबो जाहोन दं आं ओरैनो सिखाव खावाखै नाथाय सिखाव खावनायाथ' गाज्रि बाथ्रा ना आंबो मिथिगौ सिखाव खावनाया गाज्रि बाथ्रा नाथाय आं मा खालामनो आइया इसिबां खस्थ' मावो हाजिरा मावो जाखिनि फैसा मोनो न'आव थोआनो संख्रि बानलुनि दामखौबो बारायजोबनानै होबाय थावफोरनि दामखौबो बारायबाय माइरंआबो सेरसेयाव 50 थाखा जाबाय खोब खम जाबाबो 40 थाखा आरो हाजिराया ओमफ्राय सानसेयाव 200ल' माइरं सेरनै बायबानो जोबजोबखायो फारसेथिंजाय थाव बायनांगौ बानलु बायनांगौ आफायाबो मालाय हिनजाव गदाय लानानै बेलेग रायजो जाबाय फैसा थाइसेबो हरा आइनो फारसेथिंजाय हाजिरायाबो सानसे मोना आइया आंबो मावा नङा मावो मानसिफोरनि सिगाङाव जों खामानि मावा होननानै देखायफ्लायो आंबो मावो मिस्ट्रि जगालि खालामो आंबो ओमफ्राय आइया बेमारि मुलि बायनायावनो जोबजोबखायो फरायनो गोसो जादोंमोन फरायनो मोनासै सरकाराबो मालाय माहाजोनफोरनोसो न' राननानै होयो मोननाय मानसियानो गंनै गंथाम मोनबाय थायो जोंफोरा मोना गंसे गोदो मोननायानो दा होफिनाखैनो सरकाराबो न'खौनो जेसेबां खस्थ' मावो बांसिनसो खस्थ' जाबाय थायो जों गोरिब गुन्द्राफोरा बिराद खस्थ' मावो नाथाय खस्थ'नि फिथाइखौनो मोना मानो होनोब्ला जोंनाव खाफालानो गैया आच्छा जों ओरैनो माहाजोन जादों नामा जोंबो खस्थ' मावदों नाथाय नोंसिना खाफालाव लटारि दङमोन बेनिखायनो जादों गोबां जानो गैयै मानसिफोर दं बिसोरो खस्थ' मावा सानदों फुंनिफ्रायनो मोनाजासे खस्थ' मावो नाथाय खाफालाव गैया नालाय माहाजोन जानो रोङा नाथाय जायफोरा खाफालाव दङबा लटारि मोननानैबाबो माहाजोन जायो बेनिखायनो रागा जोंनानै आङो माहाजोन मानसिनि न' नायनानै हाबहैदोंमोन आं मा मोनगोन मा मोना नाथाय फैसा बेगा एफा बुरजा फैसा दं होननानै सानाखैमोन आङो थागोन थाइसे थाइनैफोर 10,000 20,000फोर थागोन सानदोंमोन मिथिबाय बेसेबांबा बुरजा फैसा दङनो बेनिखायनो आङो गिनानै फैसाखौ दुम्फाव मोनाव दोनहैथ'बाय बेनि उनाव दुम्फावा जेल जानायखौ नुनानै गोसोखौ बिराद दुखु मोनबाय आं बेनि उनाव रागा जोंनानै फैसाखौ खावहैफिनना नोंसानि न'आव दोनहैदों जोंहानि न'आव मानो दोनहैनांगौ मानो होनोब्ला जोंहानि आइखौ लाजि फोनांनानै हरदों नोंसा नों गावनो लिंहरदोंमोन आंखौ नोमाखौ लानानै फै होननानै आंनि मा दाय बुंलाय नों गावनो आंखौ लिंहरदोंमोन नोमाखौ लानानै गाबोन फै आंनि हांगारि सनाखौ नायफै होननानै बेनिखायनो आइखौ लानानै थांदोंमोन आं नोंसानाव आं ओरैनो थाङाखैना आं गोसो थोनायालाय थैयोमोन नोंसाजोखौ नाथाय जोंहानि आइखौ लाजि फोनांना हरनायनिफ्राय आं गोसो थोला आंखौ लाजि फोनांबाबो आं जेबो मोना नाथाय जोंहानि आइखौ लाजि फोनांनानै हरबा आं सारा बुहुमजोंनो आं जुजिनो हागोन अब्लाबो नों फैसाखौ जोंहा न'आव दोनहैनाङामोन ना साजाखौथ' मोनखागोन नोङो मोननायालाय मा होनदों आंखौ साजा होनो नाथाय आं नोंसोरनाव बुंखादोंमोन ना आंनो बान्था महरै पुलिसनिफ्राय गोजानाव दोन होनना जागोन दे माबा मोनसे खालामगोन नाथाय बे एसेबां गोरलै नङा जाय मानसिनिफ्राय फैसा गावदों बिसोर फिसा फिनला मानसि नङा बेनिखायनो जोंनो एसे टाइम हो नोंसोरनो टाइम होबा आंखौ पुलिसफोरा लांफैगोनसो माथो मोनथिखादों मोनथिनायालाय
अमा राजा नों मिथिखाबाय दा नेवलाया मा साननानै फैसाखौ खावदोंमोन आरो आं गोरिब गुन्दाफोरनो राननानै होनो होननानैसो फैसाखौ खावदोंमोन खोथायाथ' पलिटिकेल जानो हागौ माथो नोंलाय नंगौ आं पलिटिकेल जानो हामारगोन ना बांद्राय खुसि जानाङा आच्छा दुरलाय मेमालाय बेयो अफिसाव दङ होमबालाय बे खेत्रआव आङो नोंखौ हेफाजाब होनो हानाय नङालै हायोबा दुरलाय मेमजों रायलायनानै लादो आरो नों आंनि मोखां खाथियाव मालाबाबो नुजाफैनाङा नों मिथिबाय आंखौ बासायगोन ना नेवला थौ मोनसे जायगायाव लांनो आं पुलिसनाव लाङाथ' नों आंखौ मानो पुलिसनाव लांनांगौ जाखो लाङा मा जादों आरो बे गथ'आलाय सोर आयै नों फैबाय मोजाङानो जाबाय मानि थाखाय आयै नों जिरायलाय नोंजों फंसे बाथ्रा दङ मा बाथ्रा माबाफोर दाय मावलायबाय नामा माबाहाय फावगालिया दहाय दैयाव गबोदोंमोन आयै माब्रै दालाय फिसौआलाय माब्रै दं दा मोजाङैनो दङ आयै नोंनि खाथियाव थानाय नेवलायानो बासायदों बे गैयामोनबा दिनै फावगालिखौ जों नुनाय नङामोन आयै आं दाबो जाथायखौ गोसोखांबा गोसोखौनो बोरैबा मोनदों आयै गोजांस्रियो मोनलायजोबखादों माब्रैथो दैयाव गबलायनाय जाखो माथो बुंबावनो सेलफिनि दावराव दानि गथ'फोर मबाइलाव सेलफि लानो थाखाय जेरावबो थांलाबायो बिदिसो जादों होमबा ओरै फैलाय मा मुं नोंना आंनि मुङा नेवला आंनि फिसौखौ रैखा खालामनायनि थाखाय साबायखर बुं मा बान्था नांगौ नोंनो र' नेवला थाथ' आयै बियो मोनसे गिदिर दाय मावदों माने बियो क्लिअपेट्रानि न'निफ्राय फैसा खावदों जाय फैसाखौ बियो नोंनो मैया होदों वाइन शप खुलिनो होननानै नोंनो लाइसेन्सनि मुङाव फैसा होनाया बिनि सिगां नेवलायावसो खावनानै लानांखादोंमोन फैसाखौ क्लिअपेट्रा बेखौ नायगिरगासिनो बिनि थाखायनो बान्था महरै गावखौ बासायनो थाखाय जोंखौ खावलायदों आयै बिदिसो जादों खोथाया बेफोरबायदिसो मावना जानो आखाइ आथिं गैया नामा नोंहा मावना जानो आखाइ आथिं गैया दङ नाथाय मोजां खामानिखौनो मोना आरो माबा मोनसे बिजनेस खालामनोबो फैसा नांगौ आरो बे फैसा खामायनोनो खामानियानो गैया बिदि जानानै दं अन्नानै आंखौ बान्था महरै पुलिसनिफ्राय गोजानाव दोनबानो जाबाय आंनो फैसा थाइसेबो नाङा बेथ' दाय मावदों आंबो मिथिगौ नाथाय फारसेथिंजाय जोंहानि फावगालिखौ बेसो रैखा खालामदों बेखौ साननानै माबा मोनसे हेफाजाब होदो आयै क्लिअपेट्राजों हायोबा रायलायदो नोङो नों बायदि जानो गैयिनि मानसिखौ आं नायनो बायो जानो गैयिनि आखल गैया ना सान्दे बिगुर गैया होननाय बाथ्राखौ मानो रज'होनो नागिरो गासिबो जानो गैयि मानसिया बिदि नङा सिरिथा नोंबो आंजों उल्था उल्था बुंनाङा नों बायदि मानसिखौ आं खाथियावबो गसंजानो बायो नाथाय मा खालामनो आंनि फिसौजोखौ नोङो बासायदों आंनि फिसौआबो आंनि देहानिनो मोनसे बाहागो बेनिखायनो दिनै आं नोंखौ आंनि फिसौखौ रैखा खालामनायनि थाखायसो क्लिअपेट्राजों रायलायगोन आं थेंक इउ सो माच थेंक इउ आयै हायोबा थाब रायलायदो दे हेलौ मिसेस क्लिअपेट्रा आं नोंखौ लोगो हमनो हागोन ना 1 घन्टानि गेजेरावनो दे आं नोंसानि न'आव थांगासिनो दे होमबालाय लोगो मोनगोन थाबैनो नारजि बुदां फिसा नोंबो बेखौनो लुगैयो नामा दायनिगिरिखौ आंबो साजा होनो लुबैयो आयै नाथाय फावगालिखौ रैखा खालामनायनि बान्थाखौ बेखौसो लुगैबायबा बेनिखायनो साजाखौ एसे खम खालामना होनांसिगोन बेखौ जेलाव लांबाबो सानसेयावनो बख'फिननो हानाय बायदि खालामदोंसै ना नोंथ' हाखाजोबखायो आयै गासिखौबो हागोन हानायालाय नाथाय बेफोरबायदि मानसिनि थाखाय आं एसेबो खामानि मावनो गोसो गैयामोन जिहेथु आंनि फिसौखौ बासायनायनि थाखाय बेखिनिखौ मेगन मिसिनानै मावनोसै आं आरो मालाबाबो आंनि मेगननि नोजोराव दा नुजाफैखासै थेंक इउ जागोन आरो फारसेथिं हाबानि लाहार फाहारखौलाय खालामदोंना खालामाखै खालामगासिनो थाबैनो हाबानि लाहार फाहार खालामहोलांदो फिसौनि हाबा जागोन दे आयै थेंक इउ सो माच आदै मादै आंखौ रैखा खालामनो नागिरनायनि थाखाय बांद्राय बारजों नाङा आंबो नोंखौ मालाबाबो निमाहा होनो हाया सिखाव खावनायनि थाखाय नाथाय आंनि फिसाजोखौ रैखा खालामनायनि थाखायसो मानसि हिसाबै नोंखौ आं हेफाजाब होफिननो नागिरदों मिथिबाय बेनिखायनो नोंखौ आं सहायगासिनो बे आंनि बिखुनजा मोनफैयागौ माने बेवहायनो थाथ' नों सायखौबो लिंहरखाबाय आं जागोन दे बे मालाबाबो जानो हाया बे गथ'खौ आं ओरैनो गोरलैयै हगारा दिनै गोरलैयै हगारगोन गाबोन गोरोन्थि मावफिनगोन सिखावा जेब्लाबो सिखावखा आंबो बेखौनो बुङो सिखावा जेब्लाबो सिखावखा होननानै नाथाय आंनि फिसौनि थाखायसो आङो नोंथांनाव बे आर'जखौ लानानै फैदों जाहाथे नोंथाङा आंनि फिसौजोनि थाखाय नोंजों आरो आंनि सोमोन्दोनि थाखाय खेबनि थाखाय आंनि बुंनायखौ एक्सेप्ट खालामदो गोबाव उनाव सुजुग लानानै साजा होफिनबानो जाबाय नाथाय दा अन्नानै आंनि खावलायनायखौ लाखिदो आंनि रांखौ खावनानै लांदों बियो बेखौ आं गोरलैयैथ' नागारनो गोसो गैया नाथाय मोनसे डिल खालामनांगोन आंजों माबायदि डिल आं गासैबो खामानियाव नोंखौ हेफाजाब होनो राजि जाखिनि फैसा हरदोंमोन वाइन शप खुलिनो थाखाय बिनि 50% हरफिनदो आंनो जागोन दे आं 50%खौ रिटार्न खालामफिनगोन अब्लालाय माथोबाव आंहाबो बुंनांगौ गोनां जेबो खोथा गैला दे होमबालाय बेनो जाथोंसै नोंसौजोआलाय माबायदि दं दालाय
आंबो बारा मोजाङै खबरखौनो लानो मोनासै जायखिजाया मोजाङै दङनो जोंहाबो फिसाला सासे दङ नोंहाबो फिसौजो दङ माबा मोनसे साननो हागोन नामा नङाबा आंना फिसालाया जानला मानला मानसिखौसो बिहामजो लाबोनो नागिरथारो गावनि स्टेटासनि मानसिनि बिहामजो लाबोयोबा एसे मोजां जायो बिजनेसफोराबो मोजां जायो दाथ' आंबो सासे बिजनेसमेन जाहैबाय नोंबो जाबाय सासे पलिटिशियान जों जुदि सानैबो ज' खामानि मावलायो अब्ला जोङो जोबोद गोजौसिम दावखोलांनो हाबावगोन माथो सानो आंनि बुंनायखौलाय बाथ्रायाथ' गाज्रि नङा मोजांखौनो बुंदों नों आंनि फिसालाया नायनोबो मोजां र' लिंहरनि आं एन्टनिय' औ आयै ओइ बेनो दुर्लाय एमएलएआ सिनायखायो दा नोङो औ सिनायखायो खुलुमबाय मादै फिसा खुलुमबाय दालाय माथो खालामगासिनो दङ नोंलाय आं दा न'नि बिजनेसखौनो सालायगासिनो बेनो आंनि फिसाला एन्टनिय'आ जोबोद मोजां जोबोद अनसुला एन्टनिय' लोगो मोननानै मोजां मोनबाय आंबो मादै अब्ला नोंसोर रायलायबाय थाथ' बेनो आंनि फिसाला एन्टनिय'आ आं बेजोंनो नोंसोरजोखौ सानबायमोन आं माबा मोनसे दा नोंसो मा सानो आंनिफ्रायबो राजिखा दे आंनि फिसौजोआबो जोबोद समायना जोबोद गुनि गियानिथार दे होमबालाय फैबाय थानाय समफोराव सानैनि हाबाखौ उनाव खालामना होनोसै दे जागोन दे आयु बाला मासि मोजां नुखो नोंखौलाय सोमस्रि माला जे नुबा बाला नोंखौ गोसो थोबैनथारगोनहाय हे नोंबो मा होनो नुबाय आंनो नोंखौ मोजां नुथारदोंबा माला जेथ' आयै जि गोसो थोगोनहाय नोंखौ ओमफ्राय सन्थला फाग्लायालाय बाख्नायदोंना बाख्नायाखै नोंखौलाय बेहाय बियो बेफोरखौ नायनो रोङा गावहासो जफिनानै दंहैखायो खोमा बहाबाफोर जानोबो हानाय दे जेबो नङा माबा मानसिखौनो मोजां नुबायथारबायहाय नोंखौ आं आयु थ' आंनि नोजोर दानांथों आरो रावनिबो नोजोर दानांथों आइला जामाइला माथो सिख्ला हान्जासोलै आयु बाला दायनानि नाम लाबाय दायनाया खावब्लाबो नुजाफैबाय धत मा दायनालै दालाय नोंखौ जों रायखुमाबायसो थादोंमोन बेवहायनो नोंहा नुजाफैलायबाय आयै आच्छा होमबा जिउआ गोलाव जासिगोन आंना बा सोमस्रे माथो देलायलाय मोजां नुथारदोंलाय आबैया लिंहरदों सोमस्रे बिखुनजोआ लिंहरलायबायहाय नों बेयावनो थाथ'लाय आं फैगासिनो केमेराबो लाबोफानांगौ आंहा जागोन दे सोमस्रि जोबोद समायना नुदोंलै माथो थेंक इउ अमा राजा नोंखौ माबायदि नुदों मिथिगौ ना गोदो सिख्ला समाव जेब्ला नोङो बैसागु मोसानो थाङोमोन लोगोफोरजों बै समाव आं नोंखौ नायनो थाखाय जनानै थाबाय थायोमोन ना लामायाव बेबायदि नुफिनदों नोंखौ माखौ गोसोखांबाय थायो नोंलाय जोबोद मोजां नुमारदोंलै नोंहालाय बैसागुआव ओंखारा आं देग्लाय बैसागुआव ओंखारनो मोननाय नंलालै दाबो नोंसोरखौ नुनानै आङो गारिखौ दोनथ'नानैसो माने नोंखौ बैसागुनि उइस खालामनो होननानै ओंखारबोबाय आं दा गुवाहाटियावसो थांनो नागिरदों माथो खालामनो खामानिनि प्रेसार इलेक्सनाबो खाथिनिफ्राय खाथिसिम सफैगासिनो बेनिखायनो एसे जगार खालामनो सानदों नंगौ नामा दे होमबालाय आरो हांग्रिखौ नुवाखै होनबा नोंसोर बिसोर बैसागु मोसानो ओंखारलांजोबबाय नै आंहा दाउसो देलायखौनो नेगासिनो दङ आच्छा बारु थाइबानि लारु मोजाङै रंजाबानो जाबाय सोमस्रे खिन्थु बिराद मोजां नुदोंलै नोंखौ दे थेंक इउ बांद्राय बाख्नायबाय थानाङा उनथिंजाय सिख्ला हान्जाफोराबो मोसानो फैगासिनो आंनि फिसाजोआबो दङ दा जों सानैखौ रायलायनाय नुबा रागा जोंगोन नों ना फिसाजोआ देनजारलै मानसिया जियानो जादोला रंजालि बैसागुनि नोंनिसिम गाहाम हामलायनाय थाबायलै सोमस्रे नोंनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय थाबाय आरो नोंथांमोननिसिमबो जायफोरा न'आव थांनानै बैसागु सेलिब्रेट खालामनो मोनाखै गोदान बोसोरखौ रंजानो मोनाखै गोजानाव थानानै मबाइलावल' गल'ल' नायनानै थानांदों बिथांमोननिसिमबो हेपि बैसागु गोदान बोसोरनि हेपि निउ इयार मानो होनोबा बर'नि गोदान बोसोर नालाय गोदान बोसोरनि बैसागु बोसोरनि सरि बैसागु बोथोरनि रंजालि बैसागु फोरबोनि नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय लाब्रा फेमिलिनिफ्राय अननाय खुलुमनाय गाहाम हामलायनाय जासिहरबाय जायफोरा बैसागु रंजानो मोन्दों गामियाव बिथांमोना जोबोद मोजाङैनो रंजाबाय थादो जायफोरा खामानिनि थाखाय गोजानाव थानांदों गोजानाव थाहैनांदों जब मावदों साख्रि मावदों बिभिन्न धरननि थाखाय गुबुन जायगायाव थाहैनांदों बिथांमोनाबो जाहाथे बैसागुखौ मोजाङैनो फालियो गावनि खाथियाव सोर सोर दं बिसोर बिथांमोनजोंनो रंजायो थिग बिदिनो बर' माहारिखौ गोजौआव फोजौो बेखौनो आं लुबैयो जोंनि लाब्रा फेमिलिनिफ्राय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै बाय